दिनै जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि गाहाय कालचार सेक्रेटारि प्रेमजित बसुमतारी बिथांनि दिनै जोनोम सान 46 इयार बिथांनि बैसोआ फार्स्ट बार्थडे खुंनाय जादों जों दिनै एस'सिएशनाव ओंखायनो जों केकआवबो लिरनाय जादों 46 फार्स्ट बार्थडे प्रेमजित बसुमतारी हेपि बार्थडे होननानै दा जोबोद खुसिनि बाथ्रा दिनै जोङो बे बार्थडे खुंनायाव मोनसे केक बक्सआवबो नैबे मा होनो नैबे बक्सआवबो जोंहा डनेसन खांनाय जादों बेहायबो गोबां गिफ्ट बक्स खालामनानै जों बेहाय गुदुङाव सोनाय फैसा खांनाय जादों आरो बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना बयबो होलायदों 200 थाखा 100 थाखा सोरबा 300 थाखा होदों सोरबा 500 थाखा होदों गोबां जाबाय बेबो दा बिथाङा बे रांजोंनो गावनि बार्थडेनि नामाव माने जोंनो बयनिबो पार्टि जाहोसिगोन आरो बिथाङा गोजोननाय थाबाय हेपि बार्थडे बिथाङा Happy birthday सावना जासिगोन नै सावलाय आं बेखौ सावगोन रा बिदि हागोन दा नों सावनाया सावनो मोनोब्रा ओमफ्राय खोमोरग्रासो नोंहालाय मानि फाव खालालै खोमोरग्रा नङा दा बियो सावमान बुंगोन ना खुलुमबाय रायजोफोर आङो आंनि नामानो जाहैबाय प्रेमजित बसुमतारी आं दा 46 इयार जाबाय आङो दा माने मिनिथावबो मिनिथाव ना मा होननांगौ बेखौ बेराफारसे गोजोनथावबो गोदोबो जोङो बिमा बिफानिफ्राय लानानै दिनैसिम जों बिदि बार्थडे सार्थडे मोनफेराखैमोन दा दिनै आंनि लोगोफोर एबा जोंनि BBWE आफादनि गासिबो मावथि लोगोआरि बिथांमोना लोगो लानानै बिथांमोनानो दिनै बे आंनि बार्थडेखौ बानायना होनाय जादों आं दिनैसिम बानायफेराखैमोन आंनि बेनो फार्स्ट टाइम दिनै आं बिथांमोनाव रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननो आंनि बिदि दिनैसिम खुंफेरै बानायफेरै जिनिसखौ बानायनानै होनायनि थाखाय खुंना होनायनि थाखाय एसेनोसै रायजोफोर गोजोननाय थाबाय Yes, I am excited. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Premjit Bosumtary. Nama gulau tar. Hakwa mulai tardı. बयबो दंलायदो सामनो Hanaran